थगायजानायल' एबा थगायजानायल' रायजोफोर ना बिदिब्ला बर' हारिनि बै समाव दिल्लीयाव थांनानै महात्सब खुंहैलायनाया जोंनि बर' हारिनि थाखाय थगायजानाय मोनसे मा होनो दिन्थिफ्लाजानायल' नामा? अब्ला जोंनिनो बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर जोंना दिपेन बर' सारा मा खोथा बुंदों नोंथांमोना निस्सय बे टपिकनि गेजेरजों बुजिनो हागोन। अब्ला जोंनि माखासे जे जोंनि बिटिआर एकर्डआ माखासे बुस्थुखौ जोंनि बर' हारिनि सायाव गोबां जेंना एबा थगायजानाय लाबोदों नामा? निस्सय आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनि बर' हारिखौ मोनसे फोजोबस्रांनायाव लाबोदों नामा? भिडिअखौ नायग्रो रायजो। बागुरुम्बाखौ नोंथाङा गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामगोन होननानै बिहुनि उनावनो घोषणा होदोंमोन। दिल्लीयाव जे जोङो बड'लेण्ड महोत्सव खुंबाय, मुलुगनि मानसिया मिथिबाय, भारतनि मानसिया मिथिबाय, आरो बे बड'लेण्ड महोत्सवआ सारा इन्डियायाव आरो बांसिनै आसामाव सार्जिकेल स्ट्राइक खालामदों, मास्टार स्ट्रक खालामदों। सोरनिबा नेता गिदिर 1-2 नाम्बारनि मोखाङा गोसोम जादों आसामाव। जादोंना जायाखै रायजोफोर? टिभिआव नुदोंना नुवाखै? अब्ला जोंनि जे बर' हारिनि माखासे थामोनथा बे थामोनथा एबा संबिधानफोरखौ आसामनि चिफ मिनिस्टारा माबि एंगोलजों जे फोजोबनो नाजागासिनो दङ, अब्ला जों साननो हायो जे जोंनि बर' हारिनि माखासे थामोनथा एबा संबिधानफोरखौ माखासे जे 6 सिडिउल बेखौ फोजोबस्रांनो नाजागासिनो नामा?